माबाफोर जायो guys नै गाइस देनजार अखा हाबाय जोङो हेलमेटनिफ्राय नांबाय जोङो भिडिअखौ देनजार अखा हादों जोंना गाइस नै मोटर वाटर guys ayo motor water पानी है पानी गबाय गामजा गबाय र मा जाखो निया ओइ मिस्टार मिस्टार हेलो Hello viewers, नोंथांमोना माबायदि दङ आसा खालाम गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलावहाय बरायहरनाय जाबाय। So guys, आङो बिराद गोबावनि उनावसो दिनै फैदों हा ओमफ्राय दिनै आङो माने सासे आंनि लोगोजों आंजों कुलदीपजों आंजों माने नोंथांमोना नुखाबाय थायो बेखौ माने बिसिनिनो नार्सारियाव फैदों सप्तासेयानो जाहांबायमोन भिडिअ होथारिया आङो माने प्रब्लेम जाना दङ आंना खोमानि एसे प्रब्लेम जाना दङ बिथिंजाय एसे गाराय बायदि जादों आरोना स' आं भिडिअबो होआसै आरो बेरावबो थाङाखैमोन आरोना दिनै ओंखारदों एसे आराम मोननानै दा आङो माने नै आंनि उनथिंजा नोंथांमोना नुनो हागोन जों नार्सारियावहाय फैदों नाथाय जोंनि भिडिअआ बेल' नङा टपिकआ दस्रा जायगायाव थांनायजों जोङो ओमफ्राय बिदिनो व्लगखौ माबा मोनसे इन्टारेस्टिं बानायनो थाखाय जों ट्राइ खालामगोन आरोना दिनै नोंथांमोना नायबानो जाबाय जोङो मोनसे थाइजौ बिफां नुदों आरोना माने एकदम नै फिसाथार आरोना नै गाइस लिसु फिथाइ बेबो माने फिसायावनो थायनाय आरोना गाइस जायगायाबो बिराद साफा नै लामाखौ आं बुंनि दे गाइस माने बै थिंजायनिफ्राय फैयोबाथाय माने बर्मानिफ्राय बियो बरबरि थांनाय लामा माने जोंनि लकेलफोरबाथाय मोनथिखागोन खायफाया स' बर्मानिफ्राय ससे बारबोनानै बे नार्सारि बिबारि नार्सारि होननाय बेयो बिसिना माने बिदिनो निजा गारिबो दंखायो बेवहाय बिजों साप्लाय होयोबो लाबोयोबो आरोना बिदिनो मेरला बिफां लाइफां दङ मेरला बिबारफोर दङ ओमफ्राय नै गाइस जोंना नार्सारियाव देनजार गेदेर गेदेर नाबो लामाबा लाबोदों नै गाइस वाव ओइ मिस्टार बेलथाना फैबाय गरम जानाय गाइस ओइ मिस्टार हेलो मिस्टार So guys जों नै दा माने जों जेबो बायनोबो गैया मालाबाथाय नांगौ जाबाथाय फैगोन आरोना दा जों सानैबो ओंखारलांथ'नोसै ओमफ्राय दस्रा जायगासिम थांनो नागिरदों लोगोआबो आथुर लेंहरबाय थादों थेवबो जों लामायाव बेखौ मोजां नुनानै थाथ'नानैनो माने नोंथांमोन एसे देखायनो थाखाय आं लाखिदोंमोन स' जों थांसै ओमफ्राय गाइस नुदों दा बे मा जायगायाव फैदों जोङो मोजां जायगा नुलांगासिनो आरो जोङो ना माने जोंनिनो खाथियाव मोनसे नै हेन्डलुम टेक्सटाइल होननाय जायगा हा बिसिम फैदों जोङो माने सिङाव हाबनो होथ'वाखै दा कभिड कर'नानि थाखाय ओमफ्राय जायखिजाया जों लामायावनो थानानै नोंथांमोननो देखायदों जायगाखौ माने बेखौ नोंथांमोना जुदि सिंनिफ्राय नायनो लुगैदों नोंथांमोना कमेन्टआव बुंबानो जाबाय आं माने मालाबा फैनानै बेयाव पारमिसन लानानै सिङाव हाबहैगोन ओमफ्राय मोजाङै नोंथांमोननिसिम माने बुजायनानै होगोन आरोना जायगाया बिराद गेदेर दङ जों माने सिंजा हाबनो मोनासै जोंनि खाथियावनो जायो बिराद सान्दुं गोसा दे गाइस ओमफ्राय जों दा नै लोगोजों आंजों माने बिदिनो अकस्मात लाखिब्रबनानै नैबे लामानिफ्राय जोङो माने बेवहाय नोंथांमोननो देखायनो थाखाय फैदों आरोना स' गाइस जों दा थांथ'नोसै बे जायगाखौ जोङो बाय होथ'नोसै जोङो दा ओंखारबोबाय जायगानिफ्राय माने जों बिराद खस्थ' मोनदोंमोन दे बेयाव थानानै दा बाइकखौ सालायबाय लोगोआ साफानो जों थांनानै दुगैहैनोसै गाइस दिनै जेबो जानाय लोंनायबो गैया जेबो गैया एसे बरिं जागोन जानो हागौ नाथाय भिडिअखौ आं प्रमिस खालामदों मोजां होगोन दिनै मोजां सिनेमेटिक देखायगोन नोंथांमोननो गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था लास्टसिम नायबाय था
जों सिदा लामाथिं थांला नैखिंजा माबा मोनहैयोमोन डाइरेक्ट सिदा ओमफ्राय जों नै लेफ्ट साइडआव हाबग्रा दङ बिदिनो मोननै मोनथामसो हाबग्रा दङ जों बिथिंजा फैनोसै नाथाय बाइकखौ जों सिंसिम लांनो हानाय नङा आरोना ससे थाबायनांगोन बेनो प्रब्लेमा बिथिंजायबो जायगाया बिराद साफा माने लामाखौ आं नोंथांमोननो बांद्राय एक्सप्लेन खालामना होनासै गाइस फारसेनिफ्राय बुजायना होनो हायासै आरोना माने खायफायाथ' मिथिखागौ लामाखौ बुंलायनांगौ गैया मुसलपुरनिफ्राय सिदा फैबानो मोनो गाइस नुदोंना नोंथांमोना नुदोंना नुवाखै जायखिजाया आं मा जायगायाव मोनफैखौ दिनै अ माय गड डेन्जार जायगा मोनफैबाय जोङो नै डेन्जार जायगायाव लामा आन्दा फैदों जोङो गाइस ओमफ्राय नै गाइस सिङाव मानसिफोरबो दङ मेरला दुगैगासिनो बैनो ओमफ्राय गाइस जों दा माने बिदिनो जेबो जाग्राफोरबो लाबोआखै ओरैनो दै लाबोदों जों बेयाव दै लोंनो हानाय नङा नालाय दैमानिखौ जों दसेनो दुगैनानै थांनोसै नामा So guys, जों दा दारागाव मोनफैबाय दारागाव फैनानै नै जों गामसा लाबोखादों जेबो गैया दे बेवहाय दावदै लाबोदों ओमफ्राय नै लेसु फिथाइ लाबोदों गाइस नाथाय गोलोम फुजोब्बाय दे एकदम सान्दुं गोसायाव डेन्जार गोजान लामा फैदों जोङो गाइस देखो नजारा oh my god 6 स्टार 7 स्टार मा होनो इखो नै गाइस जोंनि आइकनिक भिउआ बेनो आरोना दारागावनि ओइ पाहार नुहुरनाया मोननै मोनथाम लारि ओमफ्राय बेयावहाय दैमा दङ जा मानसिफोरा बिदिनो रिफ्रेश जानो फैयो बेयावहाय भिउसफोरखौ नाय गाइस थब्लनो रोंगौ नङा 5 मिनट मैं 5 मिनट तक अपना सांस रोक के पानी का अंदर रह सकता है और टक से वापस आ सकता है So guys, नोंथांमोना दा भिडिअखौ नायबाय थादो जों दा नै दुगैनो थाखाय रेडि जाजोब्बाय दुगैनानै साफानो सान्दुंआबो बारा गैया आंनि उनथिंजाय नुगोन नोंथांमोना सिनारि बिराद साफा सिनारि बैसिम थांनो हायोमोन नाथाय जों दिनै थाङा मानोना बिराद माने टाइमनि सर्टेज जोंनि आखायाव टाइमखौ लिमिट होदों एसां टाइमनि गेजेरावनो थांनांगौ जों दा दैयाव हाबसोमहैग्रोनोसै ना मा होनो गाइस Oh my god! Cô vậy, cầm cho cô vậy luôn. So guys, जोंना माने नै सान्दुंआबो हाबलांजोब्बाय जोंना टाइमबो जाबाय बिरादनो जोङो माने बिदिनो दसे दुगैदोंमोन गेलेदोंमोन बिदिनो फट' सट' लाबाय माने लान्चयैनो ब्लग खालामदों दे गाइस दिनै माने बांद्राय माइन्डा खालामसै गाइस ओइनो गाइस भिउआ oh my god बिराद थान्दा जाबाय गाइस I am underwater guys I am underwater ओमफ्राय नै गाइस जोंना कम्पिटिसन जाहांदों बेवहाय बिथाङा माने 1 मिनिट 1 मिनिटसिम दैयाव थायोनो देलाय दे ट्राइ खालामदो अ दे 1 मिनिट अ आं सानगोन दै 1 2 3 4 5 6 dia biar aku suruh kayak pokoknya Cheating kamu dah cheating.
जोबथासिम फैलायबाय जों दुगैखां लोबखां सरि So guys, नै guys जों दा माने ड्रेस चेन्ज खालामबाय आरामनो साफा जाबाय ओमफ्राय जोंना नै लोगो सानै दं साबा मानसि फैदोंमोन दिनै जायखिजाया फैनानै बिराद मोजां जों नांबाय आरो जोंना बोथोराबो दा एसे चेन्ज जानो नाजाबाय So guys आं नोंथांमोनखौ मोनसेल' बुस्थु सोंगोन दा भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोबथायानो जाबाय बिसोर नङाबाथाय आंनि भिडिअआहाय दिनै पसिबल जानाय नङामोन दिनै ब्लगा आंना पसिबल जानाय नङामोन बिथां ध्रुब जिद्रामसेरि ओमफ्राय बिथांना कुलदीप सरगियारि बिथांमोनाबो चेनेल दं इउटुबावहाय बिदिनो ब्लगिं खालामो बिथाङा बाइकनि मटर ब्लगिं खालामो मेरला बाइकनि नलेज होयो ओमफ्राय बिथाङा जाबाय जोंनि फिटनेस बय बर' फिटनेस माने बिथाङा हेल्थनि बागै बिराद नलेज होयो स' गाइस नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेडब्ला खायफाफोरा आंनि बायदि उदै सुखुवाखैबा नोंथांमोना बिथांनि चेनेलाव थांनानै चेक खालामनो हायो आङो आई बाटनाव नोंथांमोननो लिंकखौ होगोन नोंथांमोना क्लिक खालामना नायनो हागोन स' गाइस थेंक यू फर वाचिं बाय बाय स' गाइस बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन टाटा हाय उठाबा बुर जायो गाइस नै जों हेलमेट सिङाव मबाइल लादों जोङो नै हेलमेट सिंनिफ्राय भिडिअ लागासिनो दैया हाबलायना गाइस नै बारा जाबाय अखाया थांसै नै दैयाबो बारा जाबाय जों दा खिन्थु जोङो दैयाव हाबलायनाङा आरोना जोंना थांसै गोजांजोब्बायना दासो आं उफाय गैया मबाइलाबो जोंना वाटारप्रुफ नङा नालाय जोङो हेलमेट सिंनिफ्राय माने हेलमेट सिंनिफ्राय ब्लगिं हेलमेट सिंनिफ्राय नांबाय जोङो भिडिअखौ नोंथांमोना एन्डिंखौ मोनखाबाय नाथाय आंनि लास्टनि मोननैसो भिडिअखौ नायथारदो जोंना अबस्थाया मा जाखो ओमफ्राय जों थांदोंमोन बैखिनियाव दुगैदोंमोन आरोना जोङो गाहायाव माने जों सासेम फैबाय बाइकखौ बेयावनो गालांदोंमोन नै गाइस जों लोगो सासे फैगासिनो ओमफ्राय बै इसोर सानै नै गाइस एबार भिडिअआ जोबथारबाय बाय बाय